एकदम फैसाखौ खम जाबाय फैसाखौ खम जाबाय नोआ नेहाथारिया माइरंनि लिस्ट नायनानै माइरं जमा लागासिनो खल्ला दा खल्लाखौ मोजां आन र' खल्लाया खल्ला इजे खल्ला जे तन्द्रा बानायखौ थांनांगौ बिदिनोथ' बानायला खोना जाबाय iya Reza tonic pure Buria kolnya mah rantunya apa tak bason suga sini ya gukri janang nu rantunya apa tak bason masih kesini lambu ini gufur damgra new damgra nih tani damgra nih datanya nih bitanga damgra nih datanya ayo kamu nak hamil bisa lagi ya tuh suka जावगासिनो इखाम संनो खाथिनि बातनिया इनके अपन खाबाय लेखमनो गो मोनसे पातियाव चुबाय र थांमाबे रमादैबो उदै एकदम फैसाखौ खम जाबाय फैसाखौ खम जाबाय नोआ नुगोन बिनि नाथिया सार्च खालामब्ला उनाव आरामसिन 50 थिखाङो आरो इया माथाले जेसां थाफिनो बिखिनिखौ जानायनो लियारो बर्तमान संगासिनो रायजोफोर बे ताव माने दाउ बे अमा बे दालि संगासिनो रायजोफोर बर्तमान मागुनि अमा बेदर हख्लायनि मागुनि kodok lala bedor rado karni talir dopagi todra tik खालामगासिनो राजिबजों आरो कनकजों रानगासिनो दासान्दि बेदरखौ अमा बेदर इथिं उनाव दाउ बेदर nenek mau kom satu cari dewi sagrafra nenani dong nih Sibra zagasino, hei, aku mendenam na. Zabai le jong. Tigan dong. Zagasino. Nama yau, ya hatani kasih dikena yau. Portoman Sibra zagasino, irukan, jadi na. Teh, lambu, menjadi na Sibra. Heize, kuduni barai kura ya, masih anu.
Cameraman. Hey, ang bira na. Sino adigya sino? Sabukre.